Kazani takuk tini katal kaisa kok tui malainya ma phai phi hai na hai khoroksa ana hamjak nei tongo no bai kok salainya ni bagai tamoni bagai himale जों रां खक पैसा बाहाय क्लायै बाजारनि नगद बनाय कामियो तो बनाय आमचायो तो बनाय मोती हाय कक रदा वान सगै सालायनानि बागैनो गोबां कक जों भिडिअ खलायलाय दंलायो खाजानि ताकक सं भिडिअ खलायै निनि खाकाहाम माननाय आं भिडिअ खलायना रोङो मोती हाय कक गया आं हिंके नों आं ब जागाव रां आजिनानि करय दंलाय बने किसा किसा नायतुक लायनानि बागै नों करगि दंखा आं नन फुनुगिरिनाय आं करय तंखा हिंके नों आनो फुनुगिरिनाय मोती हाय कगनो सानाने बागै हिंके थाइसे थुइसु नग खागै चालायनानै थाइसे थुइसु बाजाराव फाललायनानै थांतै फायतै मोती हाय ताबनि जराव थांतै फायतै जदि नं रांखौ फैसा न टिकि नाया हिंके रांखौ फैसा वाइसा नंनि केप्लै थाङो हिंके तै नग किफिलै फायाबो नंनि नंखरि थांखा हिंके बेलाय खान लामा हासालो सगयो बनि बागै रां नं नगाना गिनि किटिंरि तना नांनाय रां नं रां मानमानि सला रां खाटिमानि गोबांखौ वानसकना दांनाय जे बरक रां मानमानि न बलायो ब रां खाटिना रोंयावनाय जे बरक रां खाटिना गोरों ब रां मानमाना बलाया आंनाय अमहाय गोबां मा निनि गामियाम जायो दङ गोरों आनि गामियाम जायो दोरों गोरों बननो जों किसे मिसा बागलायै कक सालायनाय खाजानि ताकक तिनि कक सालायनाय ताबु जाम्बुरा बालनानि जरा आंनि फैका बनि बागै जों जाम्बुरा न जाम्बुरा न जों ताबो बारनानि जरावसि आनि अर बमति हाय अंगै तंखा मनो सालायनाय बागै नायदि खाजानि ताकक जों जाम्बुरा बति हाय अंगै तंखा जाम्बुरा अंखा नायदि ताबो अंखा बुख्रि फायनानि जरा आनि अर अंखा इको बुख्रि फायनानि जरा नायदि इको बुख्रि अंगै तंखा फिया बाताइबो ककटर दङ र जाम्बुरा बट्र जाम्बुरा बस्लक मति हाय का नायदि बेदेक थगै बथाय नंनाय नंखाजानि ताकक हा नाङे अब सगैनाय बेदेक थगै बथाय नंनाय मति हाय जाम्बुरानि नारो फांसा तंख्लायबा नंगो थाइसे थुइसु खागै जाय मानो यार फाल नाङै दङनि नि गामि आमसायो हिंगा नंगो थाइसे थुइसु फालै मानो तामनि माय बागि हिमाले ताबनि जराव नग सुगार रोगी र मासामुसु अंगै तंजाओ बा गामियो खरकसा खरकसु अंगै तंजागो ओइ खरकसा खरकसु थाइसा थुइनै नग खागै जाय मानो बा गामि आमसायो के बरां गनां तंका बा पाइजानाय जा बखा गनां तंका हिंगा बरक पाइजाओ बथाय न त पाइजामानि न हामो कनायदि जे साजागा फाने नांनायदि आनि जाम्बुरा बत्र बथाय नंनाय नं अबनो जों ताल ब्रुम ब्रुम थाइसा थुइसु खांनायनि बागै जों मानि तंजाव खाजानि ताकक सं बनि बागै नायदि कबुइ क हिंगा ताबो जाम्बुरा बारनानि बसक फाइफैखा इख जाम्बुरा बारनानि बसक फाइफैखा अरसि बुख्रि अंनाय फियाबा आनि आरले बेपाक बेदेगना ताबो बुख्रि दङ खाजानि ताकक इ बेपाक बेदेग बुख्रि गोनां न जों नायलायखा ताबो नायदि जाम्बुरा थाइसा कमन थाइसा कमन इको नायदि जाम्बुरा थाइसा ताबो कमन दङ अबसं खागै जानाय व हाति बारागा खागै जानाय खाजानि ताकक सं हिंगा जों नायदि इको बुबार तासिम बुख्रि नायफैखा ताबो नायदि बुबार ताइसा हाय ना हाय अर बारती नायदि अर रग नायदि इको बारती yang kusuk रग नायदि इको नायदि अर बुख्रि नायदि इको अर बुख्रि नायदि ताइबो नायदि yang गुरि किटिङि फैका आं तासिङा yang खाकसा किटिङ खा ताबो नायदि इको अर ताइसा बथाय एकदम मन्तै अबखलाय मन्तै नायदि खाजानि ताकक सं बेपाक बेदेगना नं किसा मिसा बत्र नंनाय किसा मिसा बुबार नंनाय बुख्रि नंनाय बारनाने बागै ताबो बुइबे बाक्सा बारनाने बागै ब ताबो फानथनि दङ मति हायबो नंनाय खाजानि ताकक नायदि तामो कायसा ब कायसा बेदेग बारिया दं थाइया दं बस्ल करि दं महायका नंनाय खाजानि ताकक सं ताइ गोबां भिडिअ खलायगा ओ कक थाइसा साना बागै गोबां मा कक कुबुलि कक साजाका खाजानि ताकक सं आना हामजानाय र नाकार सानजाव तामनि बागै हिमाले भिडिअ कक सानानि रोंजायानि बागै इंका फुंका हामरि माने बिसिङा हायना हाय जतनन खलमखा